Viewers, welcome back to my channel. आरो नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान ब्लग भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय जाबावबाय। बयनिसिमबो गुड मर्निं। जोङो मुसलपुर थांगासिनो माने मोनसे जायगायाव थांनो नागिरदों। र' आं ड्राइभारनियाव सोंनि बहा थांनो मंगलदै गोजांदो हिसिमाजों फफादो आखाया गुसु गोजांदो थांगासिनो माने मुसलपुरसो साइकेलजों थांग्रोगोन ड्राइभारखौ डेन्जार नुदों ओमफ्राय जाबो दङ बिनानावफोर नुहुरस्लाबलालै मनिका आरो मनालिसा थान्दा आखाइखौ दिहुनबाय थानो हाला गोजांसोदो गुसुथार थान्दायाव थान्दा जायाबा मा जानो होनलायबानो ना 15 minutes later मुसलपुर मोनफैबाय साइकेलखौबो दोनहैनानै लाबाय ओमफ्राय जोंनिया बासायो आधा गाखोबाय आंहाथ' देलायाखै मालाय इसोर देलायदो गगा मोनजोब्बाय ओमफ्राय मनिका आरो मनालिसा भिडिअस लादों ओमफ्रायो नै जाबो सुरु खेबसेनाय दा गासिबो मोनफैबाथाय थांनोसै माने मोनसे बिदि प्रग्राम दं आरो ट्रेनिं बेयाव थांनो नागिरदों आं देलायनानैबो लानोसै एसे आथुर आथुर देलायबोनाय जायासै माबायावनो थादों 3:40आवनो फैदों देलायनोसै ओमफ्राय आं दा लास्टदो मालाय गुड मर्निं आगै सानैबो फिथा जानो खारखुमाबोदों ओमफ्राय दा जोंनिया बासायो ओइ मोनसेया मोनसेयावबो सोरबा पिकनिक जानो थांनो नागिरदों हारसाफोर आरो बर' हिनजावफोर इयाव फिथा फानो जाबाय थायो जोंनियाव इयाव जानो नालेंखरनि गोथावथार जायो आं होनाय नुजाया जों जाबाय थायो जादोंना जायाखैबा फुङावनो सावो जाबाय दा नालेंखरनि फिथा जाबाय मादै गैया दिनै सिबिंनि गोजा आं सिबिंखौ जानो बोरैबा मोजां जाला दे होमबा दे थांफिनसै जों बासाव इयाव माने बेरेखौ जानो लुबैयो आरो फिथायानो गैयानो मालाय नालेंखरनि बिसोरनो बाजार खालामाखैनो मैया मोनसिबायलै आं गलाया गुसु साथाम सौखायो ओमफ्राय मोनसे जाबाय नैबेनाव दिनैसो गोलैगोन माबा जेबिन लाय जाबा सियारमानि उनहायनानै सौदो माने जागा थोआखै आरो बेखायनो फट' लायाखै आंहा भिडिअ मोनफैबाय दा डिस्ट्रिक्ट लाइब्रेरि टिकेट लाखाबाय आं नै ओमफ्रायो हाबैसिगोन बेयाव लागासिनो इसोरबो टिकेट ओमफ्राय रुमा बेयाव लाइन जाहैनांसिगोन थ' थांग्रोनोसै दा ज'नो मोननाय नङा आगै अनिसा मा खबर मोजाङानो दिनैसो लोगो मोनदों ना आगैया रङियानि बिसोरो रङियानिफ्राय गाखोबोदो जोंसो जों हाबैग्रोनोसै ओमफ्राय दा सिङावथ' जेबो दिन्थिनो गोनां गैया जाहैगोन माने ओरैनो इयाव ट्रेनिं जागोन बिदिनो आरो थ' आं हानायखिनिखौ दिन्थिलांबाय थागोन मेथाइ जानो फैसोदो ओमफ्राय खोनास्रिखौ देखायनि र' खोनास्रि मा जानो फैदो किय' आसेथ' ब्लग लैसो মই प्लास्टिक আছে ना आयो बोरै लांगोनबा मीनाक्षी स्टिल साबि मिठाई लं र' आमियो मिठाई लानि र' आंबो
ससेसखौ लालाय सनास्रि आं गासैसो मोनसे ला ओमफ्रायो मेथाइ लानि र' बासिनानै न'आव मेथाइ लानानै थांफिनसिगोन ओमफ्रायो हलाव जहैसिगोन मेथाइयानो मोनसे मोजां गैया ओमफ्राय थांनाय गोजा मेथाइया इखौल' लाबोबाय बेलेगावसो नागिरनोसै अबसे ओंखामबो जाबोदोंमोन फुङाव ससमास मोजां मोजां फानसिगोन मेथाइ लानानै थांफिनसै सिस्टार्स हटेलनो ओइ नै इनियाव लानोसै इमान बुरजा लाइन जों लास्टावसो जि बुरजा लाइन जाखादों Much later. Training as a bike, they might not be training